रायजोखौ आं मोनसे क्लियार मेसेज होनो नागिरदों आफादा थिगानो नोंथाङा थिगखौनो सोंदों जिहेतु थांखिया मोनसेनो आफादा मान मोननै बिनि जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो जिहेतु आलु बस्थायाव दरसे आलुआ सेवबा गुबुन आलुआव बस्थायाव थाफानाय आलुफ्राबो थिग गाज्रि जाफालांजोबो ना ओंखायनो बै माखासे आलुखौबो जों फोथांना लाखिनो जाहाथे बिनि पयजना बैयाव हाबनाङा बेखायनो जों बेखौ सन्देरा बा बादेरा बे बुस्थुखौ नोजोर बोनानैसो जों बे आलु दरसेखौ थख' खालामनाय जादों आरो बे आलु दरसेखौ जोङो सोरबा सासे सानैनि डिसिसनाव खालामनाय जायाखै बेखौ मोनबा डिस्ट्रिक्टखौ लानानै सानब्रै केबिनेट जदों सानब्रै केबिनेट जखांनायनि उनावसो फाइनाल हाउससिम बेयाव गासिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै बोसोनगिरि बिथांमोनखौ लानानैसो जानाय मोनसे बे हाबाफारि ओंखायनो बेयाव जेबो मेसेज पाब्लिकफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आलादा रायजो बड'लेण्डखौ नैबे जोंनि ब्रिटेन इस्लारि बिथां आरो मनन्जय दैमारि जोंनि चिफ एडभाइजार बिथां दैदेननाय आफादानो लाबोगोन आरो जोंनि आफादानो रायजोफोरजों दं बेयावथ' बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय दा बिथांमोनखौथ' जों आं दहाय बुंखाबायना आलु थरसेखौ मारै एरख'दों दा बिथांमोना एरख'खांनायनि उनाव जोंनि खिबु उनावहाय मा खामानि मावो मावा बेजोंथ' जोंहा जेबो खोथा गैला जोंनाथ' थांखिया जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायसो जों जोंनि कनसेप्टआवसो खामानि मावो जोंनि थांखिफोरखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावो स' जों बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ बारा नोजोर होबाय थानो सम गैया आरो जों गोनांथिबो गैया होनना आं सानो आरो